लोक हामक्राय सामुं ख्लायनाय दा पहरते ताहु बिशालनो तला खिग्लायना नायनाय किजासो सकल मिडिया रक आवंती तिरप्रा हासनी सोशल मीडिया ते तिरप्रा हासन दे कंट्रोवर्सी मनी आवंती नो रामचंद्र गांधी एमएलए सार रंजित वर्मा स्राय स्राय शाखा ते जे पहर बाय सिनी ताहु बिशालनो एप्रिशिएट ख्लायनाय जे बंनि सामुं दंना बस हानजोना सुबमनि ते आवाहायख्लायनो लाइथाय जराव ब गोबां मा साखामियाव थाङै सुबावनि नगतंया गरै नखुया गरै लोक हांग्राय सामुं खायमान दैब सिनि सार रंजित वर्मा एप्रिशिएट ख्लायया बरनो खा थांजारिखा खा थैदाय गरै खरसा हायमा सायमानो हायपनो बिस्कांगो आगोगथाय लोक हांग्राय सामुं खायनि आबहाय नियो रामचंद्र गांधी एमएलए सार रंजित वर्मा बरनो एप्रिशिएट ख्लायया सिनि ताखु पहर विशाल संते कयेकजना बंनि फैमिली वो सुबालाय चाबरो आं नुखा आं नायो हरसाल अबगै लुकरंनो आं साका पहर ता विशाल संनि जे सुबामु बंनि जे सेक्रिफाइस आं प्राउड खाइस मासाव आव पहर ताबुं सिमिया बुनो सुबाय थायो आनि पारागाना वनो तिनि फेसबुक नि नोटेशन नुखा माजरा सिलजामय जिनि पहर जिनि विशाल माजरा सिलमान खादुखना जुदि केबो सुबावै तंखाय जोंथ' थाङै माया हयथ' जों फैसाला फेलेमनै सुबा कासोसो किन्तु बरफ नुखुं याकारै बनो सुबा सामायनो रां फैसा दुखुरं थुमलाय माने लेखा मानो तैलेसे और पगबाङै फेमिली बिनि मामा अमित देव वर्मा ने जनुमन जे अमरक जे सामानि मब्लाके चालिया आं आफ्रुबो बं फेमिली ने छाव जुदि नांखाय आनो कल खायदा सुबानाय जेखाना बरनो परामर्श रय आनि कक्स नांलिया जाकाय आं आरनि पुतुलि फेजा गोबां मा बरक आनो र फायवा ने मेल हस्टेल फायो आं साया गोबां मा बरक आनो फायो बेमार रंनि कैंसर बेमार रंनि आं जेमाति सुबाय रखर जीबी हास्पाताल एडमिशन फैखाका बिति पाइमिया आनो र फायो आं जेमाति लेक्सेलेमनि सुबाय रखर किन्तु आं कयनाय सिनि पहर ताय बिसारनो बोखाता बायदि नि नरंनि बोखानो सबायनान बागै लुकुनो नरक हामजांमानि अबनो लुकु बाय सेकांनानि बागै गोबां मा बर गोबां मा सुप्रि दंमोन खामिया पक्सायमोन हायबानो गायसा दं गायथर